Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा जोङो प्रेसमिताजों आंजों जोंनि लोगोनि न'आव थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा जोंना लोगोआ फिसाजो मोनबाय दाख्लिहायसो 10-11 days जाबाय आरो बे बेबि मोननाया, बेबि गर्ल आरो फिसाजो मोनदों। ओमफ्राय जोङो ओरैनोथ' लोगो मोनलायलायियाबो बिराद गोबाव जाखाबायमोन। बे सिगां हाबा जायै टाइमावल'सो ज' थानाय जायोमोन। ओमफ्राय हाबा जानायनि उनाव बेनि आथिमंगलावल'सो थांनाय जादों आरो। ओमफ्राय बेनिफ्रायनो लोगो मोनाखै। ओमफ्राय लोगोआथ' जोंना क'क्राझारावनो हाबा जाफैखादों, थेवबो थांलायनो टाइमानो गैया आरो। बेहाबो जोंनाव फैनो टाइम गैया, फैलायनो टाइम गैया, जोंहाबो थांलायनो टाइम गैया। ओंखायनो दा दुर्गा फुजाबो, ओंखायनो ओरैनो बेरायथावथाव फिसाजोबो मोनबाय हिसाबै फिसाजोखौबो नायनोसै, लोगोखौबो लोगो हमनानै फैसै आरोना, बिमा फिसा सानैखौबो नायनानै फैनोसै। नुयिया गोबाव जाखाबायमोन नालाय। दा बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आंबो जेसेबांखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन। हाबफैबाय दा सिङाव। ओमफ्राय जोंनि लोगोनि फिसाजोनो गस्ला नायनोसै एबार। मोजां मोजां सफैयो ड्रेसफ्रालाय, ओमफ्राय खिन्थु गुसुं गुसुं जायो आरो लंपेन्टफ्रा। आं नायसननायखायसो गस्लायानो जोब्बाय नामा? बेखौल' नुफैयो आं फैबाथाय गस्लाखौनो गोरलैफोरनिखौ। बारा मोजां मोजां गैलालै नै बिदिल'सै। ओमफ्राय गथ'आबा मोदोम गोनांदां मोदोम फिसाथाय। गाव ओरैनो स्टेटास होनायावथ' मोदोम गिदिर नुदों आरो एसे। होनलाय ओरैथिं नायजोबनो। गोजौनिखौ नायदोंमोन जोङो, ओमफ्राय मोनहाहरानो। गोजौथार, खाथियावबो रावबो गैफाया हानहोनो। नै ओरैथिं नायनि फै। नायगासिनो दा जोङो, ओमफ्राय बबेखौ लानाय जायो। ओरैनोथ' जों दिनैसो फार्स्ट टाइम नायजेनगोन नालाय, ओमफ्राय उन्दैया मोदोमा बेसे गिदिर ना फिसा बेखौ जों मिन्थिया आरो, ओंखायनो कनफिउस जादों। गिदिरखौ लाबाबो ओरैनो लससो जायो, गानहोजाया, थाब गानहोजाया। ओमफ्राय फिसाबाबो बिराद फिसाद्राय जायो। बेथ' 6-7 मान्थनिसो जागोनदां, 1 yearबासो हामगोन खोमा। यार्स दंना नायलाय बेसेबां यार्सनिबो। खौ फसायदोंमोन, ओमफ्राय कालारानो गैया। दा आङो नैबे मोननैनिफ्राय मोनसे लानोसै। बबेखौ लानाय जायो? बेखौ लानोसै आं। दा आङो नैबेखौ लाबाय फसायनानैहाय। उन्दैफोरनि थाखाय बारा मोजां मोनाखैमोन बासिबाबो, ओमफ्राय बेखौनो लासाबबाय आरो। बेबो बिदिनो लंपेन्ट मोनफानायखौ लाबाय, बेलेग कालारखौहाय। ओमफ्राय आं नैबेखौ लाबाय। मा जादों? गिदिरथार कुर्ता नायदों, साइजआनो गिदिरथारनो।
आंनोथ' हामनाय गैखाया मोनसेबो नैबे खननायाव नायफैलाय बे खननायाव थागोनदां नैबे खननायाव दानिबो ड्रेस सफैबायानो नै मा स्टाइलनि ड्रेस नांगौ औ हुदिफ्राबो मोजां दंथ' सिम्पोलनो दा जोङो बिशालनिफ्राय ओंखारबायानो ओमफ्राय ओरै थांगासिनो लोगोनि न'आवहाय ओमफ्राय न'आथ' बारा गोजान गैखाला एसे थांबानो मोनखासिगोन आरो थेवबो मोनानि खोथा थाबायनो एसे उसुबिदा मोनो बेखायनो ससे लामाबाबो जोङो टट' लानानै थांसै आरो दा नायलांबाय थादो बिदिबा दा नै जोङो सफैबायानो लोगोनि न'आवहाय ओमफ्राय जों फैनाया मोनालायबाय आरोना जोंथ' सानावनो फैनो खोथाखामोन खिन्थु जोङो बानानै थाबाय दसे थानानै थांसै होननायानो मोनालायबाय आरो जोङो ओरै दखानावबो हाबबोबायना अफाय दा जोङो ओमफ्राय सफैनानै जिरायलायबाय आं फैफेराखै आंहा दिनैसो फैदों गावनि हजोंनि माने गावनि असे न'आवसो थांदों आरो ओमफ्राय दा बेयाव बेनि गुमैनि न'आवहाय दिनैसो फैफेरदों फार्स्ट टाइम प्रेसमिन्टआ फैखांबाय सिगाङावनो आंहा दिनैसो दा आङो लोगोनि फिसाजोखौ बामबायानो ओमफ्राय गोरलै नालाय ओंखायनो बामनो एसे खस्थ' मोनो आरोना खस्थ'थ' मोना माने गोलैसि मोनो आरो एकदम गोरलै नालाय 1 मान्थबो जाजोबाखै 1 मान्थफोर जाबा मोदोमा एसे गोरा जायो बारा खस्थ' मोनहैया आरो बामनो ओमफ्राय लोगोआ होनदों बेबिनि फेसखौ देखायथ'नाङा बेखायनो आं देखायासै नोंथांमोननोहाय जेब्ला न'आव फुजा होखाङो ओमफ्राय 1 मान्थफोर जायो अब्ला देखायनो होनदों बेखायनो मालाबा मोजाङै देखायफिनसै आरो नै दा जोंना जुलाफि ओमफ्राय गाइखेर साहा लाबोना होफैबाय आरो लोगोआहाय साहा होनबाथाय एकदम लुगैखायो आरोना दा बिदिबा जोङो जाग्रोनोसै लोंग्रोनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना टट'आव गाखोबाथाय काराव गाखोनाय बायदि मोनलायो मिथिबाय ओरैबायदि मोजां माने गाखोनो संथ'वा आरो बिराद मोजां मोनखायो नै जों माने टट' बासि गाखोनांगौ औ ओंखायनो जों टट' गाखोनो नागिरबाथाय जों बे टट'खौसो नागिरखायो आरो एकदम कम्फर्टेबल औ जायोबो